Hello लोगोफोर welcome back to my YouTube channel एमबि गावरेमा vlog लोगोफोर गावरेमाया न'आव उन्दुयै बुखाजोब्बाय लोगोफोर नै खावलायबाय गिदिर जाजोब्बाय बेखायनो एसे बेरायनोसै ओमफ्राय जा गगा मोनदोंना लोगोफोर मैया थांना फैनानै दै गुसु थिगसे लोंनानै माने गगा मोननानै थाबाय माबादा ओरैनो एसे आइ लानिखै बेरायनो थांदों आरो लोगोफोर नायलांबाय थादो जों गामिखौ ससे लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे बिराद इन्टारेस्टेड एपनि सोमोन्दै खोन्थानो नागिरदों आरोना बे एपखौ आंबो इउज खालामदों आरोना लोगोफोर बेनि थाखायनो आं नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों सोरबाफोरबो माने गुबुनफोराबो इउज खालामदों खोमा सोरबाफोर इउज खालामदोंबा बिथांमोना मिथिखागोन कि सैथो नंमारगौना नंमारा आं खालामनानै माने प्रुफ मोनदों आरोना बे खोथाया सैथो होननानै बेनि थाखायनोथ' आं माने नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों आरोना लोगोफोर बे एपनि मुङानो जादों माने CCPRAR आरोना लोगोफोर बे एपखौ इउज खालामनानै नोंथांमोना माने आर्निं खालामनो हागोन माने ना रां खामायनो हागोन लोगोफोर रां खामायनो माने एसे इनभेस्ट खालामनांगौ आरोना होमबानो मोनो माने बेनिफ्राय डाबलखौ मोनगोन आरोना नोंथांमोना एसे बाराखौ मोनखागोन ओमफ्राय माने बे एपखौ डाउनलड खालामनानै नोंथांमोना गुगल पे आरो फन पे बेफोरदि दङबा इउज खालामनो हागोन आरोना बेनिफ्राय बे एपखौ अन खालामनानै बेफोरबायदि जायो आरोना बेयाव मिशन बेफोरबायदि फैयो बेयाव VIP 1 VIP 2 बेफोरबायदि दं माने बेयावहाय माने नैबे मेम्बार्सआव दं आरोना बेयावहाय माने नोंथांमोना एसे फैसा इनभेस्ट खालामनांगोन आरोना आङो माने 500नि सोदोंमोन आरोना लोगोफोर बे नैबे गोजौ आरोना आंना लेभेल 1 आव दङ आं 500नि सोदोंमोन नालाय VIP 1 आव ओमफ्राय बे 500 सोनायाव आंना सानसेयाव माने 28 खरि हाबबाय थायो माने आं सानथामाव बेसेबां हाबदों आंना नै लोगोफोर नायनानै ला नोंथांमोना सानथामाव आंना 85.68 जाबाय आरोना सानसेयाव 28 पइन्ट दं आरोना लोगोफोर पइन्टखौ आं हमाखै डाइरेक्ट 28खौ होनबाय आं एसेबां जुदि 1 पइन्टआव 30 or 31 डेजआव जुदि इन्टु खालामोबा बेसेबां ओंखारगोन लोगोफोर 500निख्रुइ बांसिन मोनगोन ना मोना लोगोफोर एसेबाबो लाब दङ बेनि थाखायनो नोंथांमोनाबो इन्टारेस्टेडबा बे एपखौ डाउनलड खालामनानै इउज खालाम आरो नोंथांमोना जुदि रां दङबा बुरजा दङबा बांसिनबो इनभेस्ट खालामनो हागोन बेयाव 1100 ओमफ्राय 3300 इसिबांनि दङ आरोना नोंथांमोना बेफोरखौबो लानो हागोन आरो जुदि इसिबां बुरजा सोनो हायोबा नोंथांमोना पार डे सानसेयाव बांसिन हाबगोन आरोना बुरजा हाबो नोंथांमोना बुरजा मोनगोन आरोना ओमफ्राय बेखौनो नोंथांमोना इन्टारेस्टेड बाथाय इउज खालामबानो जाबाय आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन आरो सोरबा मिथियाबा सोरबा जुदि इउज खालामखादोंबा बिथांमोना मिथिखागोन ओमफ्राय मिथियैफ्रा डिसक्रिपसनाव थांनानै चेक खालामबानो जाबाय आरोना आङो एपनि लिंकखौ होनानै दोनगोन नोंथांमोना डाउनलड खालामनानै इउज खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर मोजाङै मिथियाखैबा आंनो कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना आं नेक्स्ट भिडिअआव मोजाङै डिटेल्सै खोन्थानानै होगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयाव जेबो बारा बिदि खालामनाङा आरोना नैबे रेकर्डआव दं आरोना आं दिनैहाय इउज खालामखांबाय नालाय बेखौ पिक होनो हानाय नंला आरोना गाबोनसो खालामनो हागोन बेयाव नैबे पिक नुदोंना लोगोफोर बेखौल' पिकखौल' जेसेबांखौ हायो माने जेसेबां थुजायो एसेबां थुलांबाय थानांगौ आरोना लोगोफोर बेनि उनावहाय बेयाव माने भिडिअ मोनसे नायजायो माने बे भिडिअखौ नायनानै ससेल' नायनांगौ आरो नों बेसेबां हायो माने अनल'बाबो जायो माने ससेल' बेखौ स्क्रिनशट खालामनानै बे भिडिअनि जायगायाव माने साबमिट जायगा ओंखारखायो बेयाव आपल'ड खालामना होबानो जाबाय बेनि उनावहाय माने नोंथांमोना 7.14 मोनलांबाय थागोन आरोना टटेल माने 28सो जाहैयो आरोना बाराबो जाहैयो आं सानथामावनो मोनबाय आरोना 85 जाबाय नोंथांमोनाबो इन्टारेस्टेड बाथाय बेखौ इउज खालामनो हागोन आरो लोगोफोर बेनि थाखायनो नोंथांमोना गोसोबा डाउनलड खालामना लाबानो जाबाय आङो लिंकखौ होनानै होसिगोन आरो डिसक्रिपसनाव लोगोफोर माबाफोर मिथियाखैबा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर बेसेबांनोसै आरोना डिटेल्सआ उनावहाय मोजाङै खोन्थानोसै बेरायनानै फैनि आरो जोङो ससे टेम्पाल जोंहा टेम्पालियाबो लोमजादोंमोन एसे हामबाय ओमफ्राय आंबो जा गगा मोनलायबाय आरोना माथोखौनो बेलेग खोनालायबाय ओमफ्राय एखेजा थांना फैनि आरो एसे बाबा लाहानिफ्राय जोंहानि बाबानि बिसिगि दं आरो एखेजा बैसानाव थांनि आरो जोङो नायलांबाय थादो लोगोफोर नायलायथाराखै माथो सेस हाग्रा जाजोब्बाय नै साफाबो खालामो हाग्रा थैनायनि मुलिखौबो होदोंमोन एसे थैगासिनो माथो बारा बहनांगौ बेनो जाहैबाय लोगोफोर जोंहानि गय बागान आरोना बेयो गय बारि गायदों आरो दासो देरदो माला गिदिर जागोनथाय नै मायबा थैलाजोब्बाय हाग्रा जासोदो आरो जानो मैगंबो गायदोंमोन खोमादां माबाजोब्बाय
जोंहानि गय बागान लोगोफोर नै जोंहानि गय बागाना दा उन्दु बुथे बुथेसो नुजोब्बाय लोगोफोर आंखौ माबायदि आरो दिनै सानसे उन्दुनायावनो जोबथाराखै उन्दुनो ना गयफ्रा एसे देरजोब्बाय आरो बागानाव जानायनि गय फारिया माला देरगोन फिथाइ थायगोन वाव जा गोबाव गया थाब थायाना लोगोफोर ओरैजायबो हाग्रा जाजोब्बाय जिनो जोंनिया नै फै जि गरमलै थाद दालाङानो साफाबानो लोगो थिखिजा आइनो मिस्टारा जोंहाना चलो दालाङानो आसोला जोंनाबो एग्जाम होदोंमोन रिजाल्टआ बोरै जाखो मा नोंबो 99आव एग्जाम होनायाव मोनबावगौमोन नामा बेसेबां पारसेन्ट मोननाय बिराद खम गाज्रि लाजि आं खोन्थानो मास्टारखौ रायहरबाय होनदों नामा नोङो डेन्जार गोजा टिचारखौ रायज्लायनो हानाय जाबाय मालायफ्रा 99 मोननानैबो एग्जाम मोनबावगौमोन होनलायबाय बेस्रालाय एफा होनानैबो मोनदियासै नै बियो ओंखायनो मास्टारखौ रायहरबायनो आमाम डेन्जार गोजा साबो बारान्दा गलाब बिबार जा लाखि कामानो जोंनि लोगोफोर मोनफैग्रा बिस्कुट मोनजाबावबायसो जोङो मेथाइसो मोनजाबावबाय नै जिमियाबो होथारदो जानो मोसौ लाबोगासिनो आरो बाबाया नै मोनाबाय नालाय मोसौ गुमनो लांनायखौ लाबोगासिनो आरो लामाजों ओरैजाय माला मैगं बागान जाजोब्बाय माथो नै वाव मा मैगं गायखो नै इनि मालाय बागान खालामजोब्बाय जिंखा ना भल गायजोब्बाय खोमादां इनि बागाना जा ओरै गयबो बागान मैगंबो गायदो आरो सिङाव मोनालायनाय बेरायबाय जों ओरैजाय ओमफ्राय नै हाग्रा जोंहाना